बेखौथ' आसामाव नुफेराखै गोमरि फिथाइ बियो गोमरि फिथाइ गिदिर जाद बिराद गोखै जानो बेदरजों नुवाखैनो गोदं जा गोखै मोजां जानो गोमरि राजा आवरावले रबार बाजाराव कम्बल लानानै बेरायलागासिनो नै बेसेबां बाया नोंथाङा कम्बलखौ बेसेबां बाया गांथामजों 500नि बायदो लाना फैदों जोङो ए बबेयाव लाबोआ बे झारखान्डआवसो नै बाव नै आयु नोगोर जायोदां आलुआनो बाल्थिंसेखा नै आल्ला आदानि जाजोब्बाय नै मैगङा बाजाराव 10 थाखा 20 थाखा केजि बेखौ नुवाखैदां मैगं दालाय मुलाया गोलाव गोलावखौ Ơi. Balu basikin nama, nonton? Ma basikin? Bin. Enau lai sani be. Oi. Bin basikin. Laga mulai kerana ni. Oi, nak lah. Nung maladeng. Hey, yang mana ni? Minggu ni. Ih, minggu. Kemai. Kelas sebaya. Kempu ladang kemai. Ayo, bamlu baik rafran ni. Bamlu gila. Hade fagla sih, lana karlai lagi. Sabram pernah lula jebay ni, 30 taka kiji ni. Fagla sih, 30 taka. Abad, nung apa tengah hadan ni nak pergi nama ke? Hadan ni nak pergi dah. Oh. Makan ni ya? Yeah. Lain baik. Karya sebab sebab ni sahaja. Nari bapa, ay fotor. Malah ada, TV dah. Hoi, wah, TV tu baik deng. Melawan ni 10 taka kiji ni, lusau jebai. Ayo, pantau nak gergi-gergi kan ni. मूली कितना? 40 किलो 40 रुपए किलो बैगन 40 40 नहीं रहती 30 रुपए किलो ये किसका है मेरा है होगा नहीं वो फोटो मेरे को भेज देना malah ketai mengundang kali di sini ja apa Padau lagi pandau wih kau mana ni tham apa sih benda mendung nunggu padau lah nak gedang padau baru padau nunggu di sini ni kita lepas apa lagi padau lanjut guys mau betul betul jalan mau betul jadi baik ini mula bin bamlu alu kol ambai berjai sumber gigi nih sumber tomato pantau alu nung tomato lansai 5 kg 1 kg ko mirsa yes
दुन्दिया नै आदानिथार दुन्दियाफ्रा लिटार फिथर जाजोब्बाय नै मैगङा गलाबो नै गारला लाजोब्बाय सामब्राम गारला लाजोब्बाय बानलु गिदिरनि फिसानि बायद्रा सुगासिनो नै बेसेबां लादों बायद्रा लामसाम लालाबायसै आं बेसेबां लाखो बेखौ खुमब्राखौ बियो जायखिया 60 थाखा 90 सप्तासेनि जानाय दुन्दिया नै मैद्रु बायदि जायो जोङो मैद्रुसो दुन्दिया र' उनावलाय मा दुन्दिया मोजां गैया मा दुन्दिया मोजां गैया मा दुन्दिया मोजां गैयालै सोर सेरबा लायोनो